खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों उदांस्रि बर'आ दिनैनि गिबि रादाब पीएम मोदीआ राष्ट्रीय खौसे सानाव गुजरातआव नुजाथिहैना बिबुंथि होयो बिबुंथियाव सेंग्रा जोहोलावखौ खौसेनि गोहोआ हादोरनि बोलोखौ बरायो होनना बुंदों राहुल गांधीआ तेलेंगानानि सदनगराव विजय यात्रा खालामबाय थादों मगर इसको आप थोड़ा बदलो इसमें आप लिखो कलेश्वरम केसीआर का एटीएम ఇది కొద్దిగా మార్పు చేసి కాళేశ్వరం केसीआर గారికి ఏటీఎం అని చెప్పదలుచుకున్నాం और केसीआर के परिवार का एटीएम है కేసీఆర్ కుటుంబం ఏటీఎం అని और इस एटीएम को चलाने के लिए तेलंगाना के सारे परिवार 31,500 रुपए हर साल 2040 तक देंगे ఈ రోజు వారి కుటుంబ పరంగా మారిన ఏటీఎం ప్రతి కుటుంబం 31,500 రూపాయలు రాబోయే కాలంలో అనేక సంవత్సరాలు అనునిత్యం మనం ఇతర రూపంలో చెల్లించాల్సిన महिलाएं यहाँ आई हैं तो मैं आपको थोड़ा बताना चाहता हूँ हम आपके लिए क्या करने जा रहे हैं बिटिआर सरकारा गामिनि आबादारिफोरखौ गोहोगोरा मुलाम्फानि थाखाय गोख्रों आखायाव लानो मोनसे मेल खुंदों बे मेलाव बिटिआरनि डिपुटि सीएम गोविंद चन्द्र बसुमतारी ईएम रनजित बसुमतारी आरो गोबां बिटिआरनि लोब्बा थानाय सोद्रोमाफोर सीएम प्रमद बर'जों जिरायफादोंमोन बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिश्वनाथ जिल्लानि दर 41 गामिफोरा उदालगुरि जिल्लायाव सोसनजाबाय आसाम रायजोआव 1 नबेम्बरनिफ्राय 15 नबेम्बरसिमहालागै गिदिर खेला जारिमिनारि सोलिगासिनो दं मैया मंगलदैयाव सानावनो सानै उदखारि सिखावा गहेनानि दखानाव हाबनानै 3 लाख रांनि गहेना सोख्लाबना लाङो हाजोनि इटाभाटाव सानै सिखाव खालामनाय डकाइतखौ पुलिसआ हमबाय आसामनि लांदां थानाय 3 आरो 4 ग्रेडनि 12,600 जायगाखौ आबुं खालामनो फोसावदों बिटिआरनि हाग्रामा बिभागा हाग्रामाखौ रैखाथि खालामनो आखायाव लादों बे खोथाखौ बिटिआरनि हाग्रामा बिभागनि बिबानगिरि रनजित बसुमतारीया बुंदों उदालगुरि जिल्लानि पानेरि समबाय समितिया फैगौ 18 निफ्राय 19 नबेम्बर खालारखालि सनाथि बोसोर फालिनो लाहार फाहार खालामदों दानिया साख्रिनि रादाब 3 आरो 4 थाखो साख्रिनि अनलाइनाव 10 नबेम्बर खालारनिफ्राय आरज बिलाइ लानाय जागोन गुवाहाटी एम्सआव 142 जननि लांदां जायगाखौ आबुं खालामनो आरज बिलाइ लानाय जोबथा साना 13 नबेम्बर इन्डियान थाव कर्परेशनाव 1,720 जन लांदां जायगाखौ आबुं खालामनो आरजलाइ लानाय जोबथा साना 20 नबेम्बर भारत हादरनि एयारपर्ट अथरिटियाव 496 जन साख्रि लांदां जायगाखौ आबुं खालामनो आरजलाइ लानाय जोबथा साना 30 नबेम्बर गवालपारा सान्थ्रि फरायसालियाव 14 जन साख्रिनि लांदां जायगा ओंखारदों आरजलाइ लानाय जोबथा साना 3 नबेम्बर नखर आरो राजखान्थि खोन्दोआव 302 जन साख्रि लांदां जायगायाव आबुं खालामनो आरजलाइ नागिरदों आरजलाइ लानाय जोबथा साना 30 नबेम्बर केन्डिडेट्सआ ल'आव मुलुग फरायसालिनिफ्राय डिप्ल'मा हल्डार जानांगोन दिनैनि रादाबा एसेनोसै भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब लोगोसे शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.